So guys, ओरैबायदि जायगायाव फैदो नै बिथांमोननि गामि खाथियाव गामिनिनो आरो बिथांमोननि बिबुइसा आगोलाव नैयाव जेनेबा भिडिअ बनायनाय आनबक्सिं खालामनाय जायगा आरोना बिसोर आनबक्सिं खालामफैनाय जायगा एकदम बारला बुरला ओइनै बिजाबो माबा खालामनायफोरा साइकेल सालायना फैनायफोरा बेयावमोन आरोना थ' बि जायगायाव फैदो बिसिनि गामियाव फैदोंमोन नालाय बिनिखाय माने बेयावहाय आइ लोगो सासे जेनेबा बेरायगोन होननायखाय माने बिजों लाना फैबाय आरोना थ' नायनो हागोन नै जायगाफोरा बिसोरनो बिबुइसा खान्थाल लायदो नायनो हागोन उनजा खान्थाल दंफां थानाया बिनि सियारा गैला आनबक्सिंनि बे न' बनायनानै दोनो थ' बिनो आरो जायगाया मोसौ सोसौ फैयो दा बिबुइसा बेयाव आनबक्सिं खालामनाय नुफैयाखै बहुत गोबाव जाबाय फैखायाखै मा खालामनो आरो लोगो मोननायबा हामसिगौमोन नैयावनो नायलायनाय बे जों बिनिफ्राय ओंखारबाय आरोना रावबो गैया नालाय मानसि सानसे नै दैबाना जादों बेयावहाय बेयावनो दैफोराव बारला सोनाया बिनो ओइनो हाग्राफोराव नोंसोराव बारला सोनाया बेनो बिबुइसनि आनबक्सिं खालामनाय जायगा नायनो हागोन नै थ' मा खालामनो आरो बिसोरावनो बेरायलाय फैबाय नङा होमबा नोंथांमोनखौबो मिथिहोबाय नङा होमबा